खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 मार्च 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुकनि गेजेराव धोरोमखौ लानानै दाव दावसि नांलाय खमलाय सोमजिगासिनो दङ। रानि नार्जारि मुंनि सासे सुबुङा हिन्दु धोरोमखौ एबा बाथौ धोरोमनि बेरेखा गावनि फेसबुकआव पस्ट खालामनाया आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायजागासिनो दङ। रानि नार्जारिया लिरनाय बायदिब्ला जेराव मन्दिर दं बेहायनो हास लानानै खिनानै फैगोन आङो बेफोरबायदि लिरनानै हिन्दु धोरोमखौ लाजि फोनांदों आरो बाथौआवबो खिनासो दोनैनो लुगैबाय आं होननानै पस्ट खालामनानै होदों आरो बे पस्टआ आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। भलिबल बादायनाय खुंनायखौ BPF हान्जानि मानसिफोरा प्रम' बर' गो बेक इउपिपिएल मुर्दाबाद स्ल'गान होनानै गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनो नाजानाया जोबोद लाजिनांथावनानै इउपिपिएलनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बुंथिदों। जोंनि बे जानाय जायगा खाथियाव जे इउपिपिएल गो बेक प्रम'द बर' मुर्दाबाद बे राव बुंनानै जोंनि गेजेराव जे खौसेथि आरो गोरों मोनसे राजखान्थि गेलेनायनि माबाखौ दिन्थियालासिनो बिथांमोना नेहाथ मोनसे सिन्था धारादों जे खरसाखै जुदि राजखान्थि खालामदों बेयो दिनै नुजादों। गथ' गोरलैफोरनि बायदि गावजों गाव बुलायलायनायनि आखल दिन्थिनानै जे इउपिपिएल गो बेक इउपिपिएल मुर्दाबाद बुंनाय बे रावा जोबोर मुगैथाव आरो नेहाथ जादों आरो बे रावजों हाग्रामा दैदेननाय BPF हान्जाया खरसाखै माने बिटिसि ओनसोलाव दि नेहाथ सिन्था धारादों राजखान्थि खालामदों बिथांमोननि साननाय हनायादि जोबोद माने थौले बेखौ दिनै बिथांमोना दिन्थिनो थांदों। BTC सेक्रेटारियेट अफिसखौ एबसु आफादा एबसु अफिसनिफ्राय सालायबाय थादों। प्रम' बर'नि परिबर्तनाव प्रम' बर'निल' पकेटआल' परिबर्तन जादों गुबुन जेबो परिबर्तन जायाखै। BTC सेक्रेटारियेट अफिसा BTC सेक्रेटारियेट नाथाय बेखौ एबसु अफिसनिफ्रायसो सालायगासिनो दङ। एबसुआ माखौ बुङो बेनो जागोन। सोरखारा BTCआव इभेक्सन खालामनायखौ जों माब्लाबो गनायनो हाया। BTC गोरोबथायाव रोखायै लिरनाय दं। बेहाय जायफोरा थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिसिम दंमोन बिथांमोना गासैबो BTCनि मानसि होननानै BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। পৰিৱৰ্তনৰ কথা কৈ আছিল তো একো পৰিৱৰ্তন আমি দেখিবলৈ পোৱা নাই। খালি প্ৰমোদ বৰৰ পকেটটোহে পৰিৱৰ্তন হৈছে বেলেগ একো কোৱা নাই। প্ৰমোদ বৰয়ে কাম কৰিব ইচ্ছা থাকিলে কৰিব পাৰিলে হয়। ইচ্ছাই যেটো নাই কেনেকৈ কাম হ'ব। আজি 3 বছৰ হৈ গ'ল কি কৰিলে সি এই 2 বছৰ আৰু কি কৰিব। কোনো মততে পইচা BTCত পইচা আহাটো কেনেকৈ খাব পাৰে তাৰ কাৰণেহে মাথা মাৰি থাকে। পৰিৱৰ্তন একো হোৱা নাই। পৰিৱৰ্তনৰ নামত তাৰ পকেটটোহে পৰিৱৰ্তন হৈছে। এফচি অফিচৰ পৰা ডাইৰেক্ট কামটো কৰে চলে। এফচি অফিচৰ পৰাই চলে। BTC সেক্ৰেটাৰীটো এফচি অফিচ নহয়। BTC সেক্ৰেটাৰীটো BTC সেক্ৰেটাৰী দিয়ে কিন্তু এই এফচি অফিচৰ পৰা চলাই থাকে। দালাল বেছি কি দালাল কয় না কি কয় আপোনালোকে জানে। মুঠতে এফচিহে এই BTCটো চলাই আছে। এফচি যেটো ক'ব সেইটোই হ'ব। ইভেকশ্যন আমি কোনো পদ্ধতি মানি ল'ব নোৱাৰে। যেহেতু 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত যেটো চুক্তি ইয়াত চুক্তিত ভালকৈ লিখা আছে। এইটো মই কোৱা কথা নহয়। 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত ইয়াত স্পষ্টকৈ লিখা আছে যে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে চবেই BTCৰ মানুহ। চবেই BTCৰ মানুহ। 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে অসমীয়াই হওক महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय पुनेयाव सासे IT इन्जिनियारा गावनि बिसि आरो गावनि फिसाज्लाखौ इनाय बुथारनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। बुथारनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनायनि मुङा जाबाय सुदीप्त गांगुली 44 बोसोर बैसोनि आरो बिथाङा टाटा कनसाल्टेन्सि सार्भिसाव खामानि मावोमोन। बुथारजानाय बिसि आरो फिसाज्लानि मुङा जाबाय प्रियंका गांगुली 40 बोसोर बैसोनि बे जाबाय बिसि आरो तानिष्क गांगुली 8 बोसोर बैसोनि बे जाबाय फिसाला गथ'। दा बे जाथायनि सायाव महाराष्ट्र पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।